বহুত ভুল কৰিছে প্ৰমোদ বৰে বড়ো জাতিক শেষ হাগ্ৰামা নাই হাগ্ৰামা আৰু নাই হাগ্ৰামা এটা জাদা মূৰ্খ মানুহ आर्मिफोरनिया एसे खरा जायो आरो थाब थाब ओंखारनो होयो थाब थाब माने देलायनो होयो प्रमोद बर কি ডাকু নে গুন্ডা নে কি যে বিটিসিত যদি ইউপিপিএলৰ সরকার আকৌ 2025 চনত নাহে তেতিয়া হলে আকৌ অশান্তি হ'ব হাগ্ৰামাইটো आसामनि स्पिकारा सोर आसामनि स्पिकारा सेकेन्ड सीएम सासे आसामनि सेकेन्ड सीएम माने जुदि बुंदोंबा फोरमायदोंबा जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा खोनासंनांगौ नंगौना नङा नाथाय प्रमोद बर'नि खिफिनायासो मोदोमो नामा फरायनायानो बर' साबजेक्ट जाखाबाय बर'आसो फैखायो बिसिना रायलायनो आंजों बेजों मिलायाथ' আজিলৈকে বিশ্বাস কৰা মানে মানুহে মিছা কথা বুলি ক'ব আমাৰ এফেয়াৰ ষ্টাৰ্ট হৈ গ'ল কিন্তু আই লাভ ইউ বুলি আগতে নহ'ল ভাল কৰি ৰাখি থয় কেতিয়াবা মই চালে দেখাও পাওঁ কিন্তু মানে শট মাৰি দেখুৱাচোন মই বোলো দাদা কেনেকৈ কৰিম प्रमोद बर'आ जेब्ला सरकाराव फैयो अब्ला बा सोर सोरनो गारि हरदों प्रमोद बर'आ जेब्ला खुंथायाव फैदों सोर सोरनो दामि दामि गारि बायनानै हरदों अबे अबे दल संगठननो गारि हरदों अबे फैसाजों प्रमोद बर'आ दामि दामि गारि प्रेजेन्ट हरनो हाखो नै सारमोना आरो मेडाममोना गुवाहाटि बालाजियाव दंफैनाय सारमोना सोरबाया बुङो नामा सासे प्रफेसारा सासे आर्मिखौ बोरै लाखो होनना बुङो नामा सोरबाफोर बुंनो हानाय खिन्थु आंनि लोगोफ्रा दा बुजिनाय गोजा नालाय जेबो बुङाखै आरो बिसोरो जेनेबा बेबायदि माने हाबायाथ' गोसो गोरोबलायनानै मिलायलायनानैसो जायो नालाय बेबायदि बेलेगखौ खोनायाखै आरो माने उनाव होनो खोमा কিন্তু सिगाङाव होनाखै आरो जोंहा बे सारनि माबायाव कमेन्टफ्राव बिदि हरो नामा सोरबा सोरबा हरो इनाव हरो ना प्रमोद बर'आ खिफियोबा माखासे मानसिफ्रा जोबोद मोनामदों होननानै खुगाखौ माने थांख्लियान लायो नाथाय माखासे मानसिफ्रा गोथावसो मोदोमदों होननानै प्रमोद बर'नि खाथियाव मुनामसुग्रा আজিৰ দিনত বিটিসিত বিজেপি কিং মেকাৰ নহয় আজিৰ দিনত বিটিসিত বিজেপি হল গড ফাদাৰ प्रमोद बर'आ गेसाव गेसाव खिफियो प्रमोद बर'नि आगदा आखि प्रमोद बर'नि खिफिनाय बे खिफिनायखौ गोथावसो मोदोमो होननानै बुंनानै लाग्रा गाव गावनि मानि बेगाव सोनानै ला गाव गावनि इसि रुमाव सोनानै ला गाव गावनि इसि गारियाव सोनानै ला प्रमोद बर'नि खिफिनाया जोबोद गेसाव गेसाव मोनामो नाथाय प्रमोद बर'नि आगदा आखि गोथावसो मोदोमो होननानै बुंनानै लायो बहुत भुल কৰিছে প্ৰমোদ বৰে বড়ো জাতিক শেষ आसामनि स्पिकारा सोर प्रमोद बर' आरो प्रमोद बर'नि आगदा आखि बिटिसि बिटिआरआव जायफोर गादियाव दं जेबो खामानि मावनो हायैखौ फोरमायदों बिश्वजित सार बुंनाय बाथ्राया बर' हारिनि थाखाय जोबोद बाख्नायथाव बिश्वजित सारा सोर आसामनि स्पिकारा सोर गावनि मानसिखाय गले गले फोरमायदों बुंदों प्रमोद बर' मावनो हायैखौ प्रमोद बर'नि खिफिनाया मोनामोबा जायफोर प्रमोद बर'खौ मोजां मोनग्रा प्रमोद बर'नि खिफिनाया गोथाव मोदोमदों प्रमोद बर'आ गेसाव खिफिबा गोथाव मोदोमदों होनग्रा गाव गावनि मानि बेगाव सोनानै ला गाव गावनि इसि रुमाव सोनानै ला गाव गावनि इसि गारियाव सोनानै ला गाव गावनि मानि बेगाव सोनानै ला प्रमोद बर'आ गेसाव खिफिबा गोथावसो खिफिदों होननानै बुंनानै लाग्रा जायफोर साफा सानै गेदेरमा दैदेनगिरिफोर प्रमोद बर'आ जेबो खामानिखौ मावनो हायाखै मावनो हादों आसामनि स्पिकारा सोर आसामनि स्पिकारा मा बुंखो दिल्ली सरकारा गुवाहाटि सरकारनो हरो गुवाहाटि सरकारा क'क्राझार सरकारनो हरो प्रमोद बर'आ जेबोखौनो मावनो हायाखै बिमा बिफाया हाद्रि बालाजों गेलेना होननानै बुङोबा गाव गावनि गथ'आ बिमा बिफाखौ हाद्रि बालाजों सारनानै लायो थिग प्रमोद बर'आ बेबायदि रायजो राजाफोरखौ हाद्रि बालाजों सारफुंनानै होगासिनो दं আজিৰ দিনত বিটিসিত বিজেপি কিং মেকাৰ নহয় আজিৰ দিনত বিটিসিত বিজেপি হল গড ফাদাৰ কোনোবা বেয়া পাব পাৰে কোনোবা ভাল পাব পাৰে এইটো একদম সঁচা কথা যদি বিজেপিয়ে ইলেকশ্যনটো জিকিবৰ কাৰণেহে তেওঁলোকে কণ্টেষ্ট কৰিছে তেতিয়াহ'লে ওদালগুৰিত 10খন সিট বিজেপিয়ে জিকিব বুলি কৈছে বাক্সাৰ 10খন সিট বিজেপিয়ে জিকিব বুলি কৈছে তো 20খনটো হৈয়ে গ'ল আৰু ফকিৰাগ্ৰামত অলৰেডি তেওঁলোকৰ এজন ইএম আছেই আমাৰ কোকৰাঝাৰৰ অৰূপ কুমাৰ দে তো 21খনটো এনেকৈ হৈ যায় আৰু কোকৰাঝাৰ চিৰাঙতো তেওঁলোকৰ সিট জিকিবই বিজেপিয়ে তাৰ পাছতো কিয় ক'ব পৰা নাই যে বিজেপিয়ে বিটিসিত চৰকাৰ গঠন কৰিব বুলি প্ৰমোদ বড়ো কি ডাকু নে গুন্ডা নে কি যে বিটিসিত যদি ইউপিপিএলৰ চৰকাৰ আকৌ 2025 চনত নাহে তেতিয়াহ'লে আকৌ অশান্তি হ'ব হাগ্ৰামাইটো অশান্তি কৰিব নোৱাৰে মই হাগ্ৰামাৰ হৈ কথাটো কোৱা নাই কিন্তু 2020ত অলৰেডি হাগ্ৰামা পাৱাৰত অহা নাই 2020ৰ পৰা 2025 হ'ল 5 বছৰ দেখিলে মানুহে যে হাগ্ৰামা পাৱাৰত নাই হাগ্ৰামা মহিলাৰী পাৱাৰত নথকা সত্ত্বেও হাগ্ৰামা মহিলাৰী চিট নোহোৱা সত্ত্বেও এতিয়ালৈকেতো বিটিসিত কোনো অশান্তি হোৱা নাই অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ অসমৰ ৰাজনীতিত ষ্ট্ৰাইক ৰেট ইমান ভাল ক'ব গ'লে 100খন সিটত খেলিলে 70-80খন সিটত তেওঁ জিকিয়ে যায় সদায় তেওঁৰ নেতৃত্বত তৎসত্ত্বেও প্ৰায় 30টা সিটত বিটিসিত অৱতীৰ্ণ হ'ব বুলি কোৱাৰ পিছতো বিটিসিৰ 30টা সমষ্টিত কণ্টেষ্ট কৰিব কোৱাৰ পিছতো কি কাৰণে আজি বিজেপি ক'ব পৰা নাই জানেনে যে তেওঁলোকৰে চৰকাৰ গঠন কৰা হ'ব বুলি বিজেপিৰ লগত টকা আছে
বিজেপিৰ লগত পইচা আছে, বিজেপিৰ পাৱাৰ আছে, অসমত তেওঁলোকৰ চৰকাৰ আছে, কেন্দ্ৰত দিল্লীত তেওঁলোকৰ চৰকাৰ আছে, তৎসত্ত্বেও কিয় ক'ব পৰা নাই জানে? কাৰণ এই শান্তি শান্তি বুলি কৈ থকা, পিচ পিচ বুলি কৈ থকা শান্তিৰ বেপাৰী, শান্তিৰ নামত বেপাৰ কৰা প্ৰমোদ বৰই দিল্লীত গৈ বাৰম্বাৰ ব্লেকমেইলৰ ৰাজনীতি কৰি আছে যে যদি বিটিচিত তেওঁলোকৰ আকৌ চৰকাৰ নাহে 2025 চনত তেতিয়াহ'লে তেওঁলোকে আকৌ অশান্তি কৰিব। এই কথাত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই স্পষ্টীকৰণ দিয়ক, কাৰণ তেওঁলোকৰ মানুহবিলাকে কি কাৰণে বাৰম্বাৰ কৈ থাকে যে যদি UPPL দল বিটিচিত আৰু পাৱাৰত নাহে তেতিয়াহ'লে আকৌ অশান্তি হ'ব বুলি। হাগ্ৰামাটো 5 বছৰৰ কাৰণে পাৱাৰত নাছিল, বিজেপিৰটো 5 বছৰৰ কাৰণে চিফ বিটিচিত নাছিল, তেওঁলোকেতো কোনো অশান্তি কৰা নাই, অশান্তি হোৱাও আমি দেখা নাই। তেতিয়াহ'লে আকৌ যদি UPPL পাৱাৰত নাহে তেতিয়াহ'লে কি কাৰণে অশান্তি হ'ব? তেওঁ এইটো কাৰণটো বুজাই দিয়ক। আসাম পুলিচ, অসমৰ গৃহ বিভাগটো প্ৰমোদ বড়োৰ লগত নাছিল, তেতিয়াহ'লে তেওঁ কেনেকে ক'ব পাৰে যে তেওঁ থাকাতেহে শান্তি হৈছে আৰু তেওঁ নাথাকিলে অশান্তি হ'ব? এইটো স্পষ্ট কৰি দিলে হ'ল। आर्मिफोरनिया एसे खरा जायो आरो थाब थाब ओंखारनो होयो, थाब थाब माने देलायनो होयो, बे सिभिलनि आरो एसे लासै लासै बिदिनो आरो टाइम मथे माने मोनहैनांगौ आरो टाइम आरो जानायफ्राबो माने फटाफट जानो होयो आरो जानाय लोंनायफ्राबो थाब थाब टाइम मथे मोनजानांगौ बेबायदि गोसा गोसा आसुर। दा मेडामा एसे गोबाव देलायनो लुगैयो, नाथाय जोंहा सारा माने थाब ओंखारदे होनना बुङो आरो ना। आंनिया थाबनो जायो। मानो होनबा बुजिखानाय ना बिसोर टाइम दा माखासे बहुत टाइम लायो माबाफोरा सिख्लाफोरा बहुत टाइम नांगौ आरो ना ओंखारनायावनो। दा बिसोर माने गावसोरनो फरायनानै बुजिखानाय ना, बिसोरनो माने सेम डिफेन्सजों दुगैनो थांनाय, खानाय खाननाय बा देलायनाय माने सेम आरो डिफेन्सजों समान माने क्लासा जेनेबा दा 9टायाव थायो नालाय फुङावनो सिखारनानै संनाय खावनाय बानायनानै माने थाब थांनांगौ जायो आरो पुरा सेम आरो टाइम वेस्ट खालामा माने। आरो न'आव फैबाबो दसेखौनो थाया दे, माबा बागान साफा खालायनाय, फुल साफा खालायनाय। थानसुवा माने फौजि मानसिनि केरेक्टार बे बिसोरो मालाबाबो थानो सुवा। आंल' नङा, फौजि मानसिया रावबो थानो सुवा। ओमफ्राय मेडामजों मोजां गाज्रि सावरायनाया बे खामानि मावनायावनो सावरायखायो आरो खामानि मावनायावनो ओरैनो आलादा जिरायनानै नङा नङा आलादा जिरायनाय जेबो जाया। ओजोंबो आङो थाब्लाबो खेला गेलेनाय बाजिनो, जिम खालामनाय बाजिनो, खामानि मावनाय बाजिनो आरो एक्सट्रा मालाबाबो जाया। खामानिजोंनो आरो रायज्लायनो सम मोना ना, कलेजाव थांना थायो आंनि गोसोआव आरो मोना मोना दसे सम मोनो आरो सानाव रायज्लायनायानो जाया। हाबा जानायनि उनाव मेडामजों गोदान फिल्म बानायगोन नामा? रेडि जों सानैजोंथ' मोजां प्रजेक्ट बानायगोन। होनब्ला मेडामा मोजां डायलगखौनो होनो हाखायो। थांनाय समावबो आं मोननै सर्ट मुभि बानायदोंमोन, बेनि डायलगखौबो मेडामानो होजोबदो। जास्ट स्ट'रिखौ आं बानायदो, बेनि डायलगखौ मेडामा होजोबदो। मानो होनबा मेडामनिया टटेलि बर' जायो, माबा एसामिस सोदोब हाबदेरा, थख' थख' बर' सोदोब हाबजोबो। जोंनिया एसामिस नांदेरोना फिल्माव रायज्लायनायफोरा हारसा हाबजोबो। मेडामनिया गासैबो बर' रावावनो बे सोदोबफ्रा जाजोबगोन आरो बर' राव सोदोब जाजोबगोन। फरायनायानो बर' साबजेक्ट जाखाबाय, बर'आसो फैखायो बिसिना रायज्लायनाय। आंजों बेजों मिलायाथ', आंनिया हारसा जाना होयो, मेडामनिया बर' जाना होजोबो सोदोबफोरा, माखासे सोदोब कारेक्सन खालामनो जोबोर मोजां जायो मेडामजों। आंना नैजिमोन, आं बेखौ सोंनो हाबा बेनिफ्राय आलादा फैबाय आरो सोदोब। थाबैनो जोंहा मेडाम आरो सारखौ जोंनि बर' फिल्माव नुनो मोनगोन। एलबाम बानायनायदोंमोन जों सानैजों, सेरापुन्जि जायगा नायनाय फैबाय। नेक्स्ट सेरापुन्जि थांबाथाय जों रेडिखा माने सारनि माखासेखौ मोनदांनानै आरो मेडामनिखौ मोनदांनानै मेडामनि माखासे माबाया एक्टिंआ फरायसाफोरनि थुलुंगा जागोन आरो सारनि माखासे थुलुंगाया जाहैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रिखौ माबायदि नाजानांगौ बेबायदि नुनो थांगोन आरो, नङा होमबा सार? दा नै बेखिनिखौनो मेडामखौ हरखाबै एसे लोगो मोनदों नालाय बालाजियाव जोबोद मोजां नांदों। 40टा डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रानो इन्जिनियारफ्रानो बेफोर स्किमखौ बानायो। गोबां खामानिखौ जों गोरोबथानि गेजेरजों गोहोखौ मोनदोंब्लाबो नाथाय जोङो बेफोरखौ मोगथाङाव मावफुंनो हायैनि थाखाय दिनै बड'लेण्ड जानानैबो जोङो खामानिफोरखौ जायै मोनदों। फुङै मोजां आयेन दानानै लानो हायैनि जाहोना जाहैबाय बड'लेण्डनि एसेम्बलि आयेन आफादखौ जों दाबो आबुङै दाफुंनानै लानो हायाखै होननानै बुंनो नागिरा। आं मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों जे जोंहा बड'लेण्डआव जोंनि खुंथायनि जिथु सिस्टेम, एडमिनिस्ट्रेटिभ जिथु सिस्टेम, बेखौनो जोंहा माने गायसननो थाखाय गोबां खामानि दंबावो, फुराफुरि जों गायसननांगौ। दा बड'लेण्डआव जोंनो स्पेसियेल गोहो मा होदों? पेरेलेल रायजो बायदि जों गावनो आयेन आफाद माने जनानै
बे आयेन आफादाव जोंनो होनाय जि बिबान डिपार्टमेन्टफोर बेफोरखौ मावफुंनायनि थाखाय बायदिसिना जोङो माने आयेन दानानै लानो हायो बानायनानै लानो हायो आरो दानांगौ आसाम गभर्नमेन्टआव आं दा बुंथिगिरि नाथाय आसाम गभर्नमेन्टआव दा 40टा डिपार्टमेन्टनि जि आयेन दायो बे आयेना बड'लेण्डआव माने मावफुंजाया गोग्लैया दिनै बड'लेण्डआव गाव आयेना दानानै खामानि मावनाया जाथ'यैखाय आसामनि जिथु सोलिबाय थानाय आयेनजोंनो दा बड'लेण्ड सरकारा खामानिखौ मावथ'गासिनो दं आरो जों बेवहाय आबुङै मोजां आयेन दानानै लानो हायैनि जाहोना जाहैबाय बड'लेण्डनि एसेम्बलि आयेन आफादखौ जों दाबो आबुङै दाफुंनानै लानो हायाखै जोंहा बड'लेण्डनि आयेन आफादाव दाबो आबुं अफिसार गैया बड'लेण्डनि आयेन आफादनो जों दाबो आबुं गोहो होनाय जायाखै बेवहाय स्पिकारा खालि एसेम्बलियाव सियार माने मासि लानायनि अनगा बेहा माने बड'लेण्डनि आयेन आफादनि सायाव बायदिसिना खामानि मावनायनि गोहोखौनो दाबो जों बड'लेण्ड सरकारा माने होनाय जायाखै आरो बड'लेण्ड आयेन आफादनो गतिके आयेन आफादा जेब्लासिम गोख्रोङै गायसनजाया आयेन आफादाव जेब्लासिम जथुम जयै बायदिसिना डिपार्टमेन्टनि खामानिफोरखौ मावनायनि आयेनखौ जों दानानै लानो हाया अब्लासिम जोङो बड'लेण्डआव जेसेबांखि थाखा फैसा हराथों मानो बेखौ जों मावफुंनो हाया आरो बे सिस्टेमा थिग जायैखायनो दिनै बाजेटआव हरनाय 900निफ्राय दिनैहाय 1000निबो बांसिन फैसा जों मोनबाय अदेबानि बोसोरफ्रोमबो 300 रां 200 रां जों मावफुंनो हायि जाबाय थादों बोसोरसेयाव बेखौ नोंथांमोनानो माने खौरां बिजोंनि गेजेरजों माने फोरमायबाय थादों आरो बिनि गुबै जाहोना मानसिनि होननानै आं साना सिस्टेमनि गतिके सिस्टेमखौ जोङो गायसननानै लानांगोन दा जोङो 22 बोसोर जाबाय आरो इलेक्टेड गभर्नमेन्ट हिसाबै जों 20 बोसोरानो जाबाय 20 बोसोराव जोङो बिथिं एसे गोसो होयिनि थाखायनो एडमिनिस्ट्रेसनखौ गायसननायाव जोंहा दिनै बेफोरबायदि माखासे जेंनाया जाबाय थादों आरोखि ओंखायनो एडमिनिस्ट्रेसनखौ जों सेटआपखौ फुराफुरि गायसननांगौ जोंनि सासे एग्रिकालचार अफिसार जि गाहायसिन साब डिभिजन लेभेलनि अफिसार बिथाङानो आबादारिफोरखौ डाइरेक्ट माखासे माने बेवहाय डिसिसन होनो हानाय जानांगौ आरो आबादारिफोरनि जिथु हास्थायनाय लुबैनाय बेखौ बिथाङानो गोजौआव फोरमायहरनानै बेखौ मावफुंनानै होनो हानाय बे सिस्टेमफ्रा जानांगौ आरोखि दा बेफोर सिस्टेमा जोंनाव जायाखै हा हुआव सार्केल अफिसारानो गासिबो खामानिखौ मावनो हानाय जानांगौ बेनि थाखाय जों आयेनखौ बानायनांगोन आयेनखौ बानायनांगौबा आयेन आफादा आबुं जानांगोन अफिसार थानांगोन आयेन आफादा बेफोरखौ माने गासिबखौबो थिग थाक खालामनानै नायनो हानाय जानांगोन जों दाबो आयेन आफाद कमिटिखौनो जों दानो हाजोबाखै बिटिसिआव गासिबो बिफाननि खामानिया मारै जादों मारै जायाखै बेखौ जाहैबाय आयेन आफाद कमिटिया नायो जेराव एमसिएलएफोर 6 जन 7 जननि कमिटि थागोन आरो 6 जन 7 एमसिएलए कमिटिया बबे डिपार्टमेन्टनि खामानिया माने आयेन आफादाव लानाय बाजेट बायदि खामानिखौ बेखिनि थाखा फैसाखौ मावनो हादों हायाखै बेखौ बे कमिटिया गिदिंबाय थागोन नायबाय थागोन आरो सरकारनो फोरमायबाय थागोन जनायबाय थागोन आरो सोरबा अफिसारा जुदि मोजां मावाखैबा गाज्रि मावाखैबा बिनि सायावबो बेबस्था लानो थाखाय राहा लानो थाखाय बे कमिटिया रिकमेन्डेसन होगोन नाथाय बे कमिटिफोरखौ जोङो एसेम्बलियाव दानो हायाखै आरो बेबायदि मावनो हायाखै दा बेफोरबायदि जाहोनावनो बिटिसिनि गोबां खामानिखौ जों गोरोबथानि गेजेरजों गोहोखौ मोनदोंब्लाबो नाथाय जोङो बेफोरखौ मोगथाङाव मावफुंनो हायैनि थाखाय दिनै बड'लेण्ड जानानैबो जोङो खामानिफोरखौ जायै मोनदों आरो सोरांनो मालायखौ थगायदों जोङो सानफ्लांबाय थादों आसलते गोहोआ जोंनि गासिबो दिनै सेन्ट्रेलनि स्किम जा स्टेटनि स्किम जा गासिबो जोंनो हरनाय 40टा डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रानो इन्जिनियारफ्रानो बेफोर स्किमखौ बानायो आरो बेफोर स्किमखौ इमप्लिमेन्ट खालामो